मोगथां नङै फारिलाइ नोंनि आंनि सोरजिनाय सिमांफोरा हरनि नुनाय बादिसो आवबा जानानै नुनो मोनै बार बायदि मोन्दांथिजोंल' स्रो स्रो बिफां बिलाइखौ सोमावसै। बैथा गैयै दिङायाव आं जिरायनानै रुगुं नुहुरै लैथो बिखायाव सुजुनाय जों सानैनि थार जारिमिन बिथाया समनि फोरमानखौ सुथुमलांबाय। थेवबो जे गोसोआव सोमजिखाङो बै लङा दैसानि बिफां सायहाफोरा, जोंनि समायखिरानि थार दोहौफोरा, सिमा गैयै नोंनि राव बान्दोलफोरा, आथिंनि आफानि सेरखाय बेरखाय आफाखिनि हाद्रि गुफुंनाय बाथ्राथि, गोसोखांथियाव नोंनि बाथ्रा फान्दाय, मोगथां नङै जिउनि सावगारि थुबुर। गोजोननाय थाबाय नायगिरि बिथांमोनसिम।